이게 어머 농나이 오 कृष्णपुर अब तो असेंबली कॉन्स्टिट्यूंसी को एडिशन जाके वो एंटर 11 महारानीपुर तेलियामुरा 4टा विधानसभा केंद्र तो यानी वो विधान तामिने यानी केंद्र और कबांगमानु समस्या और कबांगमानु लोगों बिगड़ा तो लामा करे ताबो कबांगमान तो इको ताकू बुद्रे और आसोगा तो ताकू बुद्रे ऑलरेडी एडिसिबिलिश 1.5 घंटा रुम काई खाना नाम को बनी कामी कैसा कामी हो थांगना निके अब है कामी सिपंग को मानिक बाजारले सेसोले खा लामा पाबाई खा तीमान बाई खा रुम बाई सिमा थांगलाय को ताबो खान जारो बन कामी तंको ओ नुना सरोंगे लामा सिपाया को कौन रामपारा रोगोंगे लामा सिपाया को तंको अब है रोगनुती जों वान सोगलाय तो कौन खंडे हाइसे आंगरो चिरी को बुझाई थांगा और जों इलेक्शन नि सिगां मिसिल हिमलाय प्र अब हाइके न सलारो खेबन करि बरियोमं बसा खेबि पर्यन्त नर मिसिल हिमलाय खा मताइ चाक लायखा काब लायखा खुलुम लायखा कबि नर गाना पास कर होगा नर गाना पास खाइमानि या रहरुइ आनो महाराजा ईएम्स नामि लिखा ईएम्स नामि रहमानि परे सिनियरनि तिप्रासा रखनके आनो पगै थावैदा नरगाना रिनियाला आगे के बेरनमति बे माइसाय थांगे तो बहन माइसाय ते ताबंगे बेरनमति बे माइसा फाइदिसन हनेलिया समनि बागै के जरामानियानि बागै सामुं तांलायमानि बागै जों फाइमानि यागुलो एडिसि 9 मासनि बिसिङावनो जों गोबां मा सामुं खाइलाय दं ताबो रेगानि सामुं जा चुगलायमोन खाइलाय दं प्रब्लेमनि बिसिङाव खाइलाय दं बागाननि सामुं खाइलाय दं जोंबो खासिलाय सामुं खाइलाय दं नरग रिङियानि बा रिङि फानोसे आं फाइमैयावनो जराव आभायनि बागै जों कथालाया जरा कथालायावलाय दं कखिंगे ताबो फोन खाइ चाकरि साननाय सानो रां साननाय सानो सामुं साननाय सानो आगेबो साजा जों एदा समाधान इंया जत नरग सानमानो जों रिबायमानिया abani bagini chini coba edisio paima bai simini chini coba thagya chini man thaimaya chini talika hamya chini yogi mania abani bagi chini coba ta mongna hige chini coba hige chini hani khomota chini hani power political power chini thani sokaya sa जों नरगनो पियोगै मानिया abani bagi ta mongna nang abani bagi ingnan hige monti okrasi nangna nang ओ हानो नायखलनायनि जों उंना नङा ओ हानो नायखलनायनि जों उंना नांखांके तंमा कसमनि बसारबाय जों तंलाय ताय इंलायलिया बरबाय जों आलाय जामां लायसिनाय बरबाय मा कागलायसिनाय हाया हके पालि पाथार रतामानि जों खाकसा हेलेंनाय बरक हामै थांनाय जों हके तला कालाय तंनाय आबाहिनो तेलियामुरानि चिनि तंमा कसमनि बसारक आमेरिकायाव लेखा पढ़नाय 26 जन दं सिनरो साराने एडिसी कॉन्स्टिट्यूएंसी को खरक से तो सेटिंग की प्रसार होगले अमेरिका ले कोई बांग्लादेश से पढ़ने का स्टोरी अब हिमले ये के बुनी तालिका बिचिनी तालिका थांना जीवननि लामा बरनि तुई बुसुकाहाम बरनि रंग बुसुकाहाम बरनि चाकरी बुसु गोबां मानबाय चिनि हिंसेबा ताबो फाना नकरै ताबो फाना लामा सिंया ताबो फान तुईनि हिबागि जों साननाय दंखौ अथच नरक सीपीएम नि बीजेपी पेमेंट बिसिबालु याको सीपीएम नि आईपीएफ यू पेमेंट बिसिबालु याको आईपीएफ नि तिब्रामा थाव पेमेंट बिसिबालु याको तार माने जों आगो जे राजनीति बदल खेले फेका सीपीएम नि बीजेपी आईपीएफ नि खेले फेका आसु बसर सीपीएम खेले फेका फ्लेका साको ब्लंगा यां लुलांमान हरो दङ ताव मांखा ताव फानसे जों आनि न करैखौ लामा करैखौ दै करैखौ बसानि चाकरि नियाखौ और कम्युनिटी हॉल कैसा करैखौ मार्केट स्टॉल गाहाम करैखौ स्कूल फील्ड्स नामरे जैयाखौ आसु जनांबा अबंका इम्बेलेंस बरनि आमचाय हंगे बिदाउटन डेभलप चिनि आमचाय हंगे डेभलप इंया अबनि एकमात्र सल्यूशन इमेनि बागिनि जों ताबो थांता आंदिनि
가보판 저라건고 2024년 시간 정 탄장의 2023 탄장의 번호되는 바로 공통 주다 정주기 뒤파서 가이샤자가오노 오 안드로소노 탑을 조금 더 강하게 기부 에디쇼 저는 가수미야 해 바부 저는 가수미야 부바가니 나하르몽 एक बছर न सौ बुबाग्रा किसान नासिंगी थांचांगी एक बছर नासिंगी हिम्मत दाउमा वो एक बছर नि बिसिङनो टिप्रासर योगनाके योगी मान्नाय कमर नांके कमर नाय आमुनि बागिनो ओ एक बছर काकुके बुकुचं नों कुनु माचे एक चाइन तंगदि नों चाकरिमा एक माइन तंगदि रांमा एक माइन तंगदि सामुमा एक माइन तंगदि 80 बছर सामुमा चाकरिमा रांमा लामामा दैमाया फेरांमाया साखामाया ताई बसर काइसानो जों जांखाइबानो दै बुकजाफा नों दंनायनो महाराजा अकक नुसनो अक सारो जोंबो बाहायनो ताबो ताई बिसि काइसा बाहायके खालगलाय दंलायनाय थांजांनि दंलायनाय महाराजा करिंगे जों थांजांनाय मिया केबो नानि पार्टिसि गतर आंसि कगरुं केबो ना आंसि सुवो आंसि कबा गोबां परे फाइजा केबो नमु आंसि देबिसु चिन्ति प्रासरा हायकेनो चिकन थाय पार्टी खेले आसु दिनिके बैथुमाके सिया बैके थुनि तगा लायदि चिकन लायदि नै जोंके सिया आपन तरजागलाय आं रोंजागो आंसि गतर आंसि हायके जिचनो 72 বছর 71 বছর थुनि सिजरा जों सबाय महाराजानि सरि हानिया महाराजानि एकदम सरि हानिया हायसि चलो मोनै फनोगो बताबो आनि सरि हामका नै आनि सरि हामका आं ताबो अंगं फैगानै बिसिनि सरि हानिया महाराजा करिंगे जों थांजां नै मैया महाराजा करिंगे थांजां नै सिमाया चिन्ति ब्रासार आसुके जों बुइबे थंजाखा गाइसे बेटा कैसानि सेदा लायनानि गाइसे ता कैसाना हानिया लायनानि गाइसे ता कैसानि से तोरना मचलायनानि अबो चिनि थानि थैया हाबै थांगा दा महाराजा कंसासा उ दफाना जुदि जों थियोबि मान खानके दफाना जुदि कन्स्टिट्यूशनल सेटलमेंट रिमान खानके संवैधानिक कायसा ताबिसो खाय रिमान खानके नों आफोरके बदल खायनाय तामु खायनाय नों खाय दंसिदि आफोरके नों बेराय दंसिदि महाराजा साव आफोरके आं बात पॉलिटिक्स या करनाय आं दफानि सामने थांनायनि जों खाबाक्सा बुबाग्रा खाबाक्साके हिन्नानि बागै कगै फैदोने ओ पान्दानि नफां ताकुक सुनील देव बर्मा एक्स बीएसएफ खागनां टिप्रासना हामजागनाय गरायखनि जों टिप्रासना आगे सिलायति दंफ्रावखन ब हामजागो हनै साखाबोनि हामजागमानि कग्रबनो बखा ताबुफान गोबां माबानि बखा दं टिप्रासना चुबानानि बनि चुबा मुंबायावनै बिजु खायजागि दं आबनि यागलो चिनारा फाइसा थाखा चिनि ताकुक बिश्वजित देव बर्मा एमएलए सिमना विधानसभा 1 नम्बरनि तैसिनि दिप्राम थानि कापुक एन्थनी बुटा रगना आं लामसोबो खा काहामबाय लामसो बुबाग्रानि खरस वारियर सेंथरागनि तापुते बुकुचन हिस्ट्री सनामनाय चुवर जे तंगनेर बुबाग्रानि लगे तंगनेर ओ जराव चुं बुबाग्रा मानखा अबाहायका हाना हामजानाय खरस बरक मानखा हानो फियगनाय खरस मसिया मानखा जे बरक चिनि दफाने फियोगै कालां थांनायनि बागै सेक्रिफाइस खायतो आ बरबाय लगे सं चबा सं तंग सं नुक सं नाय संनानि बागै चिन्ताबो जतन लाइबुमा इस्लामिक लां थांनाय यु आर द पार्ट अफ द डेड लाइबुमा नरो बहायना आ लाइबुमानि खरकसा लगे संगि नाय संगि नुक संगि ओ कक साइनो जतननि खापांनि चिनि टिप्रामा थानियङै ताइ चिनि एदिसे हापांङै अंगै खापानि हामजागमा ताइ चिबाया फारे आनि कक किसा सामान्य अरुण बागै जुदि बनि 200 परिबारनो ब बिजिपिउ दाखांगे ब साइजों थैया सा टिप्रासा दफाना ब बुथारना तामैखो रांबाय टिप्रासानो बुत तेकैसो बुद्रि बुबाग्रानो दुर्बल खायनानि टिप्रामर थानि आन्दोलननो दुर्बल खायनानि चिनो हा माननानि आन्दोलन दुर्बल खायनानि बागै चुक्लि फैनाय आवन बागै नरने थानि बिजिपिउ हानाय काय बासा सानाय बिजिपिउ थां बुबाग्राव सोनो साव बिजिपिउ थांनामो चोनों कोर्ट माया बिजिपिउ थांनामो चोनों आचो खायमाया यु मस्ट वेलकम नों थांनि नों
आंनो दा रबिन्द्र हायनो मा सानाय बुबाग्रा आंनो लाथि थामखाय लाथि रिफाना आंनो बुबाग्रानि याकुङो कसोन नुकंदादानो नों दागारि रहायबो नांलायबो साइया काबैफान बुबाग्रा याकुङो रमिना रोंनानै अब हायके चिंताबो लास्ट फाइटो अबसे बुबाग्रानि लगे कसोय तंगानाय आंनो ता नाहरनि कमल कोनैनो ता नाहरनि आं भैया महाराजा बाइसे ओ चिनि नेतारं भैया महाराजा से ओ नेतारं चुंकी छुयारो बुबाग्रानि थानी एकमात्र महाराजा न नाहरैसे टिप्रामो थाखायदि कुन नेता न नाहरैया जों महाराजानि श्राम दाखसिन महाराजा आनरो तुई बातारेके आंतिनि एमडीसी बंगला कामो आंतिनि ईएम बंगला कामो आकुते बुकुसं आवनि बागिनो ते बसर काइसा थांसा आंनि जों नरक फुलुबि मारिले तिनि विलेज कमिटि जों थांसा विधान सभा जों थांसा एक बसरनि बिसिङनो टिप्रासारनि तालिका बाहायाव महाराजानि चेलेन्ज नरक नायनायदि ओ कक सयनो आकुते बुकुसं तिनि ओ चुखाइमिया 585 कोटी टाका ছিল এবিসিনি বাজেট 2930 কোটি টাকা প্রত্যেক মাসে চিন বেতন দিনানি বাঙি রাং নাঙো মাত্র 85 কোটি টাকা চিনি ডেভেলপমেন্ট नि রাং 85 কোটি বে নংতাম খাইনাই কিছু খাইমিয়া এবিসি চিনি 15% প্রত্যেক বছর 15% কে চিনি বাজেট বাড়ি মানে পর্যন্ত রাজ্য সরকার জন্য বাজেটই রাং রহরিয়া তাবো বেতনই রাং রহরিয়া তা 87 কোটি টাকা বেতন রহরিয়া রাজ্য সরকার ইচ্ছা কে রহরিয়া চিনি প্ল্যান রাং বাইছে কর্মচারী নো বেতন রাং দিতো তাবো দেবো চিনি লামা হামিয়ানি সরনর টিব্রামতা ফাইগা বুবাইলানি সরকার ফাইগা লামা সুনামরি দিয়ানি সো 10000 লামা দङ 10000 কিলোমিটার লামা তি এদিচিনি আর লামা রনে সামনা কে কাইসা 2011 এনবিসিসি এস্টিমেট কাইজা কম 1 কোটি টাকা নাং 1 কিলোমিটার লামা খাইনি 10000 কিলোমিটার ইনটু 1 কোটি হিসাব খাই বছর রাং না ও বিশুন নর যদি চলো লামা খাই বিন সাংকে চিনপর দাং খাই মানে स्कूल तो 1633 ता स्कूल कैसे ना रिपेयर खाइगांगे 5 लाख 6 लाख सारा रिपेयर खाइनिया आ 1633 इनटू 5 लाख 6 लाख इनटू खाइ बिसोर आं खाइ बौ बाय दै थांनाय बौ बाय रोगी नायनाय बौ बाय नन कारेन्ट दिनाय बौ बाय वाक टक रेखा बौ बाय नन टेकुमनि प्रोजेक्ट नामका एग्रीकल्चर हॉर्टिकल्चर कबं तो awal bagi cono edisi ini siduli ni pano ya kong kaca tang sojak ya kaca tang sojak kengra ke sini toka nang tak kamro di nang romi taman di hai ini garing buksa kai cono ya pari tono bunyi edisi tai noi tai edisi tono sara uttor purbancolo borok besutke samung tangi tong boroni dopharok besus tangi thangka jengno hingke bunyi dopharoni chokli be sikul talo aboni jilok namo sube Tabok tolong nong kemana nih? Nong tini rangai mano, sakrinai mano, lama senamai mano. Ini saya jong sakni, kinto nong judi. Tabok khasiri yang kake, nong rang dotor, sakri dotor, lama dotor, unnoyan dotor. Na nong 2026 de pore o dopa. Nong tabok 20 sida nong tabok dabi khalai tong mano. Afro judi ini noite sidong tanggang ke. Nono boite gona khalia na mungsa sale gotai mandia bobo nang kamana do mucung na nang tab sakri te mana mucung sari ang samani ko khke tabo বিধান সভা ফাইনাই বিদেশ কমিটি ফাইনাই চিনি নেতা খরচা প্রচুর অফার ফাইনাই বিজেপি নি ফাইনাই তৃণমূল ফাইনাই আবো হগাকে আলাইদা হাসতে টিপ্রাসার যে জায়গা তো आरो तंगोय आबरक न खबै जों आलायदा हासते खाया हाके हासते आलायदा चिनि हास नामनि हाके जों ता योगी मानलिया अरो सिनायग्रा देव विधान सभा आसक थायो अरो ताबो 2023 बुद्र लायखांके जों बरक बाहायनो थांसाले बुद्र खाके जों थांसा बुद्र खाके जों जीवन पाइया वासार बुद्र गोबां अरो जों जीवन अरो एमएलए सामिनायनिया 60% वासा Semua MLA Islamis lainnya. Sini borong di kisah ini. Tanya bagai koloi bol masyarakat no general khairika
इको खाइसे मंगल न जेनेरेल खाइरिखा सदो करकरिनि कि आबो तो टेलिमरा थाका yang jari nang जेनेरेल खाइरिखा पातलाबारी जेनेरेल की प्रसार सिताबो गए और निसिनि ति प्रसार एमएलए न बुट मारि लाया तंखै आयं नामनि कंगना गठन बसाराव फाइ हाफाइ जिनि हाफाइ माने बागै चिनि अरताबो जों सनामनानि अरनि मन्त्रि सनामनानि हिबानसे जों ताबो सनामलाय मानलायगला अबनि बागैनो जों नांगौ आलायदा हास्ते तबु फानो जों आबनि बागैनो जों थांथां दिनो इगो जों ताबो नायदि पंचायत सामं तांगाय मासे ताय दलसार अंसय तंखा बुबा तिनिराव तांगलिया नाबले नरनो काहांके कखनाया नाबले ब्लक नरनो कखनाया नाबले जों बाय जों मोसे कखनाया जों बाय चिनि से आरो बाहायनो चेयरमैन चिनी से बीजेपी ओबो चिनी ताकुक्सी आईपीएफ ओबो चिनी ताकुक्सी आबि चलो सामं खायरिया चिनी तिप्रासने नगरावनो के नक तामानतन नक तां कायपेरिबिजा तिप्रासने हामद्रेनायखौ तिप्रासा माथो बो बीजेपी तिप्रानोंतन आईपीएफ तिप्रानों तिप्रामा तापानोंतन मानथुनले तांनि रिदैखा आबुं के साबनि बखरा आबुं काय खांरेनि बखरा खांरे रक्ताम खाय नों सीपीएम किसा तंदि आईपीएफ किसा तंदि बीजेपी किसा तंदि कांग्रेस किसा तंदि तृणमूल किसा तंदि नि और जन ओ कृष्णपुर गोबां माखे जन किसा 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 के बागै रिमान खांगे के गासाते हिके बर फ्लाट साब फ्लाट दंनाय सीपीएम फान गासाते फ्लाट दं थांनाय एयाके बीजेपी फान गासाते फ्लाट दं थांनाय हिके बाचिनि ताको अकरा आवरनि डॉक्टर अतो संबा बीजेपी नङि पास नङि थाङि फानसै ब साइजों साइजों अबाय खेने माबे खायजेमान बताबो माइया खायजेमान खाबो ब साइजों साइजों अबाय खाय तिप्रासा रंनो खायने निगे खायजेमान माइया सोना नांगौ कुचुगा आसकनाय न जिनि को बुबाग्रानि को हुके ओ कुचुगो बुचुगा आसकनाय तलाव बुचुगा आसकनाय चारो बुचुगा आसकनाय जोंताबो एडिसो आसकमा हाय जों एडिसो ताबो को बाय सामु खायनाय इगे ताबो सामु खाय मानो ताबो सय दिलाय मानो इको तिनि आबन बागिना आं ताबो थांना नांगौ तिनि डिसिजन लाना नांगौ तिनि फाइगि तिनि सयरिके तिरिके जोंखा आगे सिटीम रखंफोरखै एडिसो आसकलाय दङ एडिसो जेकुनु किसु को सालायनो हिगे मेलार माते आयो मेलार माता थाङै को सालायकेसे बरक साजा खायकेसे इ खायदिनकेसे नों मा खाने हाया हेगे कैंसिल आवन बागै तिप्रासारने हाया आवन बागै सबु बागा थांसां सिदै आईपीएफ टी बीजेपी कांग्रेस सीपीएम ने तिप्रासारो ताय आलका के निजिनि फाननो नरमता खायसिदै ताबेल सिदै बयनि को काखरा सिदै जों बाय जों अंलाय सिलै जों बाय जों यंलाय सिलै जों बाय जों सलामलाय सिलै अबनि बागै सिजोंताबो फायखायो आबनि बागै ताकुते बुकुक सं इको फेब्रुवारी जों आखरिगो चीफ मिनिस्टर बाय मालायो चीफ सेक्रेटारी बाय मालायो मंत्री बाय मालाय फाय महाराजा आं एखरसेनि इएम दं विलेज कमिटी इलेक्शन नाय ताबो मार्च ओ विलेज कमिटी इलेक्शन ताकुते बुकुक सं जों थांचा नरक साल 2026 जों बोर्डनि सिगाङावनो साका 2026 डिलिमिटेशन खानके आफरो गाके अब तो बफरो गनि मानिसे 2011 गनि मानिसे अरो खांरेरो 60% नो ताबो गनि फिकाके 2026 गाके मंगे थांनाय जेनेरेल से आजके आवा टोके अरो खेती प्रोसेस माबा चले या भें थांगे नों तंमु नों थांसा करे हिगे अबो जेनेरेल सिदों थांसिनाय आफर नों ताम खाने के कापनाय मदन मनिनाय साबना सानिसनाय आफर के निनि जेकुनु माने कैसे ताबो के बिहि चालिया कुबले इसिनि